खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मोनस्नि थुनलाइयारि बान्था 2024 खौ बर' रेबग्रा जथुमा फोसावबाय। गुवाहाटीनि काहिलिपारायाव लोगोफोरजोंनो सासे सुबुङा बुथारजादों। चिरांनि थाइखा जरायाव सिनाय मोनै दुथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि दाउ फार्मखौ सावनानै सेवहांगार खालामदों। आसाम पुलिसआ काछाराव 9,000 जावा टेब्लेटखौ जब्द खालामनायजों लोगोसेनो 3 सुबुंखौ हमदों। सानजा उदियागुरियाव हादान थुनलाइयारि गौथुमनि 23थि थुनलाइयारि जखन्थाइ। सर'फोथाराव थाग्रा न'नि साखाथियावनो थरनै ग्रेनेड मोनदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै 15 जानुवारि 2025 बुधबार खालि गुबुन गुबुन आयदानि गासै मोनस्नि थुनलाइयारि बान्था 2024 खौ बर' रेबग्रा जथुमा फोसावबाय। जुरिनि जोहै सायख'नाय बायदियै बर' रेबग्रा जथुमनि मावफुं मेलाव गनायथि लानायनि उनाव मोनस्नि बान्थाखौ फोसावदों बर' रेबग्रा जथुमा। फोसावजानाय बान्थाफोरनि मुङा फारियै आसा मोसाहारि थुनलाइयारि बान्था बे बान्थाखौ मोननो हादों अनिला बसुमतारिया। गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब दोंसे बेरेदनाय खन्थाइनि थाखाय मोननो हादों बे बान्थाखौ। बान्थानि थाखाय नोगोद 10,000 रां। निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि थुनलाइयारि बान्था बे बान्थाखौ मोननो हादों गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब गोरलै बिलाइनि सायाव खुदिया लिरगिरि थरायना ममता बसुमतारिया। बे बान्थानि थाखाय नोगोद 25,000 रां होनाय जायो। बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारि थुनलाइयारि बान्था। बे बान्थानि थाखाय गागि लिरगिरि परदेब एबा प्रदीप कुमार बसुमतारिनि सुंद' सल' भुटाननि नारें कमला बिजाबा सायख'जादों। बे बान्थानि थाखाय नोगोद 10,000 रां होनाय जायो। लाइमोन लिरगिरि थुनलाइयारि बान्था बे बान्थाखौ लाइमोन लिरगिरि रन्जय ब्रह्मआ गाव सोरजिनाय सल'मा बिजाब दैयावनो थांबायनि सायाव मोननो हादों। बे बान्थानि थाखाय नोगोद 10,000 रां होनाय जायो। फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाइ बान्था बे बान्थाखौ मोननो हादों गागि लिरगिरि आरो रावस्लाइगिरि रनि सांग्रां रामसियारिया। बे बान्थानि थाखाय नोगोद 25,000 रां होनाय जायो। पबिन बरगयारि खन्थाइगिरि बान्था बे बान्थानि थाखाय गागि लिरगिरि बिपिन चन्द्र बसुमतारिनि गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब बोहैथि सानस्रिया सायख'जादों। बान्थानि थाखाय नोगोद 12,000 रां होनाय जायो। अरुप गोरा बसुमतारि फावथाय बान्था बे बान्थाखौ गागि लिरगिरि बिरंजिया जे मोसाहारिया गाव सोरजिनाय सान मोखांनि जेनजिरि फावथाय बिजाबनि थाखाय मोननो हादों। बे बान्थानि थाखाय नोगोद 12,000 रां होनाय जायो। बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिया खौरांगिरि मेल खुंनायनि जोहै मिथिहोदोंदि फैगौ 2025 मायथाइनि 16 मार्च खालि मुम्बाइआव बे गासैबो बान्थाखौ गथायहैनाय जागोन। गुवाहाटीनि काहिलिपारा ओनसोलाव जौ लोंनानै हिंसायारि जाथाय जानायनि उनाव सासे सेंग्राखौ बिनि 4 लोगोफोरा गाज्रि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बे दुखुनांथाव जाथाया मोनाबिलि 8:45 रिंगासोआव जादोंमोन। बुथार जानाय सुबुंखौ 29 बोसोर बैसोनि आकाश चौधुरी होननानै सिनायथि होदों, जाय मोनायाव रेपिड' सालायगिरि महरै खामानि मावोमोन। मख'नो गोनांदि आकाश चौधुरीया गावनि 4 लोगोफोरजों काहिलिपारा पावार हाउसनि साखाथिनि मोनसे जायगानि गलायाव जौ लोंनो ओंखारलांदोंमोन। बे समावनो जौ लोंनानै नांज्लायनाया हिंसायारि महर लादोंमोन आरो आकाशखौ देहायारि गाग्लोबनानै फैबाय थानाय गारिनि सिगाङावबो गारहरनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव गाज्रिसिन जोखोम जादोंमोन। बे मुगैथाव गाग्लोबनायनि उनाव सासे दायनिगिरि जियारुल आलिया आकाशखौ अट' रिक्साजों हायात देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय सेंग्राया लामायावनो जिउ गोमादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि उनाव 4 दायनिगिरि फारियै बनजित राजबंशी 27 बोसोर, जियारुल आली 28 बोसोर, देब्रब्रत मल्लिक 27 बोसोर आरो तरुण बरगोहाय 25 बोसोरखौ पुलिसआ खाबाय। थांनाय मोना एबा मंगलबारनि हराव सानैसो सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय थाइखा जरायाव माखासे लाइमोनफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि जोहै बानायनाय दाउ फार्मखौ सिनाय मोनै दुथांफोरा सावनानै होलांदों। सेल्फ हेल्प ग्रुपनि बे दाउ फार्मखौ थारैनो बेफोरबायदि हिंसा खालामनाय जाथाया गाज्रि जादों।
बे जाथाय जानाय जायगायाव दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया नायगिदिंहैदों आरो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। जाय लाइमोनफोरा गोबां मिजिंजों सोरजिनानै लादोंमोन बे दाव फार्मखौ बेफोरबायदि सावना होनाया आयेननि बेरेखा जादों आरो बे जाथायखौ संदाननाय जागोन होननानै रनजित बसुमतारिया गावनि फेसबुक पेजनि जोहै फोरमायथिदों। ड्राग्स फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव आसाम पुलिसा काछार जिल्लानि सनाय रंगिरघाट ओनसोलाव साथाम ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनायजों लोगोसेनो 9,000सो जावा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादों। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ फारियै प्रवीण रियां, बाहारुल इस्लाम आरो प्रभात बर्मन होननानै सिनायथि होदों। बिबानगिरिफोरा हमनो हानाय गोबां बिबांनि जावा टेब्लेटफोरखौ आयेन बेरेखा हाथायाव 2 कौटि रांनिबो बांसिन जागोन होननानै सन्देह खालामदों। बबेखानि पुलिसा बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायबाय। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सालबारियाव 2019 मायथाइनि 6 अक्ट'बराव जोनोम मोननाय हादान थुनलाइयारि आदाया दिनै सालबारिनि बेन्दोंआव थानाय सानजा उदियागुरि गामियाव 23थि थुनलाइयारि जखनथाइखौ मुंदांखा लिरगिरि किरन्मय बसुमतारिनि बानजायनायाव खुंफुंनाय जायो। बे 23थि थुनलाइयारि जखनथाइखौ सालबारि जिल्ला TCLCCनि मासिगिरि बिन'द मुसाहारि लोगोसेयैनो बे थुनलाइयारि आदाया उन्दैसा लिरगिरि बिजिरथि गयारिनि गांसे बारदै सिख्ला मुंनि खन्थाइ बिजाबखौबो सालबारि जिल्ला TCLCCनि मासिगिरि बिन'द मुसाहारिया बेखेवनानै होयो। अदेबानि उन्दैसा लिरगिरि बिजिरथि गयारिया गोबां रांनि गोनांथि जानायनि उनाव रां गैयैनि बिजाब फोसावगिरि महरै फोसावनानै होयो जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि सपन कुमार बसुमतारिया। बे थुनलाइयारि आदाया फुंबिलि समनिफ्रायनो हादान थुनलाइयारि आदानि आफादगिरि रसेन मुसाहारि बिथांनि मेल सामलायनायाव मेथाइ रोजाबनाय, खन्थाइ आवरायनाय, सुंद' सल' फरायथिनाय बायदि बायदि हाबाफारि आरो गुबुन गुबुन लिरगिरि आयदानि बिजाब बेखेवनायनि गेजेरजों जालाङो। लोगोसेयैनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो लाइमोन साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि पुर्ण ब्रह्म, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सचिन स्वर्गियारि, हादान थुनलाइयारि आदानि बोसोनगिरि कालीचरण उजिर, फुंखा थुनलाइयारि गौथुमनि आफादगिरि प्रवीण बसुमतारि, गाहाय नेहाथारि गबर सिंह बसुमतारि, आखान्थि नेहाथारि SK बसुमतारि मोना बाहागो लादोंमोन। सर'पटार सहराव सासे सुबुंनि थाग्रा न'नि साखाथियावनो थरनै ग्रेनेड बोखांनो हादों, जायनि जाहोनाव ओनसोलाव बयखौबो गिखांनाय सोमजिहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला थरनै ग्रेनेडफोरखौ सासे खामानि मावग्राया माइ दोनथुमग्रा जायगाखौ सिफायगासिनो थानाय समावनो गारनानै दोननाय थासारियाव नुनो मोन्दोंमोन होननानै मिथिनो होदों। बेफोर बेफ्रुग्रा बेसादफोरखौ नुनानै खामानि मावग्रा सुबुङा गोख्रैयैनो बिबानगिरिफोरनो खौरां हरो। पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै गिथावना थरनै ग्रेनेडखौ नागिरनानै बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।